हेल' लोगोफोर जों लुगवपवरना लाग्रां जाबाय बेनिफ्राय जोंहा नै लोखि फुजानि जैग' होनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौ लानानै फैलायबाय बेनिफ्राय आं दायो प्रसाद हानोसै लोगोफोर नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय प्रसादखौ हानो लाबाय आङो प्रसाद संग्राफ्रा नै सानैजों जिरायनानै दावराव रेडि खालामबाय आङो दायो नै लोगोफोर प्रसाद हानोसै आरो आङो साहा लोंसै जों दायो नै जैग' होखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै प्रसादाबो